हालामनाङै दिनै गोबां दैदेनगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैदों। मोनसे समनि फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, गोलाव सम बर' हारिनि खामानि मावबोनाय आरो आथिखालनि भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि राजेन बर' बिथाङा हरखाब रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै फानेरि हालामनाङै दुखुआ साग्लोबसारदों आरो बिथांनि गोथै सोलेरखौ बिदाय होदों। बिदाय होनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इएम नीलुत्सर गयारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां दैदेनगिरि एबसुनि मावथि बिथांमोना रुंसारि राजेन बर'नि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लादों। राजेन बर' गपिपुर गामिनि पानेरि आरो बिथाङा पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2005निफ्राय 7 मायथाइसिम दखरा आफादनि आफादगिरिमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव सासे गोख्रों मावथि, सासे खोब डेडिकेटेड हारि अनफावरि, हारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा आरो बर' समाज आरो बर' हारिनि थाखाय जेब्लायबो ओनसोलनि आरो जिल्लानि जेंनाजों मोगा मोगि जानानै जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावग्रा बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। दाख्लै 25 तारिखनि मोनाबिलि 9 बाजियाव दिल्लीयाव थानाय मेक्स हस्पिटालाव बिथाङा मोनसे सार्जारि अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशनाव जोंनि मोनदांथियाव जोङो बुंनो सानो, जोंनि अबजारभेशनाव बेयो डक्टरनि सार्जिकेल माने सार्जारिनि बेयाव फल्ट बा गिल्टिनि थाखाय बिथाङा अबथिरायै आनटाइमलि सेंग्रा बैसोआवनो बे बुहुमखौ नागार। दा बिथांनि दिनै जों जोबथा बिदाय, बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आरो सोरगोआव जाहाथे जायगा मोनो बेनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों। सासे गोख्रों समाज सिबियारि, माहारि अनफावरि राजेन बर' बिथांनि जि कन्ट्रिबिउसन समाजनि फारसे, हारिनि फारसे आरो बे पानेरि, भुटियासां, डिमाकुसि आरो एन्टायर उदालगुरिनि इन्ड' भुटान बर्डार एरियायाव मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट, मानसि आरो मैदेरनि जि कनफ्लिक्ट, बेयाव गोबां मानसिफ्रा जिउ गोमानो गोनां जायो, गोबां मैदेराबो जिउ गोमानो गोनां जायो। बे एसियानि लार्जेस्ट मोनसे माने कनफ्लिक्ट जन, बेखौ गैया खालामनायनि थाखाय बा बिनि बे जेंनाया जाहाथे जोबस्राङो, माबादि जोङो मैदेरखौ जिउ रैखा खालामनो हायो, मानसिनि जिउखौ बासायनो हायो, बिनि थाखाय बिथाङा मैखोम बिफाव लानानै खामानि मावदोंमोन। आरो बिथाङा फार्स्ट बिजय कृष्ण हन्दिकै जि मोनसे एवार्ड
बे एवार्डखौबो माने वाइल्ड लाइफ कनजारभेशननि थाखाय बिथाङा मोननो हादोंमोन आरो वाइल्ड लाइफ कनजारभेशनाव बिथाङा स्ट्रं मोनसे रल दङमोन। आथिखाल समसिम बिथाङा राजखान्थि दोलो UPPL आव भेरगाव जिल्लानि आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन। जों मालाबाबो सानाखैमोन बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांगोन। दाख्लै 16 तारिखआव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स जोबखांनायनि उनाव मोनाबिलि 9 रिंगायाव बिथाङा आं जेब्ला न' फारसे फैयो बिथाङा आंनो फन हरदों टेलिफनिक आरो बिथांजों थाफाग्रायाबो रायलायदों। राजेन बर' बिथाङा बुंदोंमोन जे आङो दिल्लीयाव सार्जारि खालामनो फैदों, अपारेशननि थाखाय फैदों आरो सप्ता खनसे उनावनो आङो माने मोजां जाफिनगोन बा आंनि देहाया स्टेबल जागोन आरो थांनानै ओनसोलनि हारिनि आरो समाजनि थाखाय आं खामानि गोख्रोङै मावफिनगोन। किन्तु खाफालनि बाथ्रा दा जोंनि गोसोआव जिखिनि दुखु आरो अबथिरायै बिथाङा समाज आरो हारिनिफ्राय जोंखौ हाबा मावनानै हरखाबै नागारलांबाय। बिथांखौ जों दिनै गोथाङै मोनफिनलिया, किन्तु बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, बिथांनि जे हाबा मावनाय बे जोंनि मेलेमाव, गोसोआव, ओनसोल, जिल्ला आरो हारि नाङैनो गोथां महराव थागोन। बिथांनि हाबा मावलांनायनि बेसेननि लामा हान्थिनानै इयुनाव ज'है जों खौसे मा हाबा मावलांनो हायो बिथांनि मेम'रियाव थारैनो जों बयबो लोगो नांनानै साननांगोन आरो हाबाफारि लानांगोन, आं बेखौसो बुंनो सानो। राजेन बर'आ सासे पानेरि ओनसोलनि, कसुबिल ओनसोलनि आरो उदालगुरि जिल्ला भेरगावनि सासे स्ट्रं पिलारमोन आरो बे पिलारा जोंनि गेजेराव दा अबथिरायै गैलिया। जों जेसेबां दुखु खालामब्लाबो बिथांखौ जों मोनफिननाय नंलिया, किन्तु बिथांनि मेम'रिखौ लानानै जों अराय हारिनि थाखाय हाबा मावलांगोन आरो बिथांनि जिखिनि थांना थानाय समाव कन्ट्रिबिउसन बे ओरैनो थांनाय नङा। आङो बेखिनिखौनो बाथ्रा बुंबाय, गोलाव बुंनो सानाखै। दुखुनि सम आरो जेसेबां गोसोआ स्ट्रंब्लाबो दुखुनि समाव